ट्रेक्टरसिनाव आरो देरहानाया निश्चित 14 नम्बर चिरां दुवाराव आरो 10 नं देबरगाव समस्ति मोननैयावबो आं देरहागोन आरो बिएफएफनि दैदेनगिरि जाहा मानाव गेदेर हाग्रामानि जि गाव हारसिङै सासन खालामनाय बेखौ दानि जेनेरेसना सुखुवा बेखायनो गासैबो रायजो राजाफ्रा ज' इउपिपिएलनो भट होनो थाखाय आगालबोदों आरो बे आंनि समस्तियावल' नङा बे समस्तियावथ' देरहाखानाय आरो 40टा समस्तिनि गेजेराव गासिबो समस्तियावनो बिभिन्न जाति गोष्ठीनि मानसिफ्रा ट्रेक्टराव भट होनो बयबो आगालबोदों आरो होगासिनो दङ आरो देरहा होगोन इउपिपिएलनि केन्डिडेटफोरखौ ट्रेक्टराथ' दस्राजों बेहायथ' रावबो गैया बेहायथ' बिजेपिबो गैया गुबुन ओरैनो टिएमसि माबा माबि दङ बे ट्रेक्टर नङा जों सानैनि गेजेरावनो बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेरावनो हाग्रामा आरो आंनि गेजेरावनो दिनैनि बे भट होनाय सानाव माबायदि थासारि जानो लुबैनो थाङो गोजोन थासारि मोजाङै बयबो गणतान्त्रिक जे अधिकार बे अधिकारखौ बयबो मोजाङै बाहायनो मोननांगौ बाहाय सेलाय बेलाय नांलाय खमलाय बिदि जानो नाङा जायाखैबो जाहा सोरबा माबा माबि खालामनो नागिरदोंमोन खिन्थु प्रशासन दङ आरो जोंनि इउपिपिएलनि जाहा मावथिफ्रा जोबोद गोख्रों बेबायदि जानो होआखै मार्जिनखौ बुंनो हाया खिन्थु जों नुनो मोनदों दा बेवहाय 14 नाम्बाराव बिपिएफआ 9,000नि बारा मोना सरकाराथ' इउपिपिएलआनो थागोन बेखौथ' बयबो नुखानाय बेखौ बुंबोबाय थानायबो जादों सरकारखौ इउपिपिएलआनो थागोन इन्ट्र' भिडिअ'आव जायखौ नुदों बियो मानगोनां बारग' डेपुटि चिफ आरो दा बावैसो बिपिएफ दोलोखौ फोथाय खेबस' खालामनानै खैफोदनि समाव हाग्रामा महिलारि बिथां सारखौ नागारनानै बिट्रि खालामनानै इउपिपिएल दोलोआव हाबहैनाय बिथां खाम्फा बरगयारिया चिरां दुवार मोनसे 14 नाम्बाराव दारायदों मोनसे देबोरगावआव बेखौ सोर भट होगोन नोंथांमोन भटआ जोब्बाय इलेक्सना रिजाल्टल' नेनांसिगौ नाथाय बिथाङा ओरैबायदि कनफिडेन्सजों बुंदों बबे दृश्यखौ लानानै बिथाङा देबोरगावआव देरहाबाय गावखौ देरहानाय लाखो एक्जिस्टिं एमसिएलए आरो बारग' बिटिसिनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारानो गोमबायैनो दं देबोरगावआव आरो बे थानायाव दिनै खाम्फा बरगयारिया देबोरगावआव मा कन्ट्रिबिउसन होनायनि आं जुदायाव कन्ट्रिबिउसन गैया सिगां समाव कन्ट्रिबिउसन गैया बेखौ आं बुङाखै दै आगत 17 बोसोर बिपिएफ दलर सासन खाल' खाम्फा बरगयारि बर' जाथिर उफुरत तथा बिटिसि कन्ट्रिबिउसन नाय प्रभाब नाय ओइथु मय खबजवा नाय मय कइसु देबोरगाव हिसाबै कन्स्टिटुएन्सि हिसाबै खाम्फा बरगयारि एको नाय 0 तेकेटर पार्टिकुलारली एट देबोरगाव तेकेटे कुनु यात कन्ट्रिबिउसन नाय प्रभाब नाय तेकेटक कुनिबा व्यक्ति सिनि नाफाय देबोरगाव बेलेगत थाखिबो पारे 14 नाम्बार चिरां दुवारावबो बिथाङा रोखायै जेनगोन डेपुटि चिफ आरो माजर जिखिनि 5 बोसोर आरो आगत समयत जितु 14 नं चिरां दुवारत बखबा करा राय सकलत उपरत अयथासार कइसे इउपिपिएल कर्मी नेता समर्थक बिलाखक जी अयथासार करिसे खाम्फा बरगयारि सारे यात बदलातो ओइ जोआ इलेक्शनत इउपिपिएल दलर समर्थक बिलाके खाम्फा बरगयारि डांगरिया भट नि दियाके बदला लइसे राय सकले खाम्फा बरगयारि सारनो भट होआवसिया रायजो राजाफ्रा बिनि बदलाखौ लाबाय गावसिनि सापर्टारबाबो खारन बै समाव बिथाङा बिपिएफआव दंमोन बिपिएफआव थानाय समाव बिथाङा जोबोद अयथासार खालामदोंमोन इउपिपिएल दोलोनि रायजो राजा समर्थक बिथांमोनखौ ओइ कारणे खाम्फा बरगयारि 2टा सिटत देबोरगाव आरो 14 नं चिरां दुवार 100% 0 नुवारिबो आरो हाग्रामा महिलारि सारत लगत कम्पिट करिबो पारा खाम्फा बरगयारि सारे एजन व्यक्ति नाखि उफुरे आहा हाग्रामा महिलारि सारत निर्भर करि
लिडार हय डांगर डांगर लेक्सार दिया एजन नेता दा नोंथांमोना मा सानो आं आखाइ खबजबनानै आरज गाबबाय कमेन्ट्सनि गेजेरजों जरुर लिरना हरबानो जाबाय थेंक इउ वेरी मच फर वाचिं लाभ यू